बाक्सा जिल्लानि मुसलपुराव सासे आइजोआ ना फिसिना रांखान्थियारि जांख्रिथाय लाबोदों। ना फिसिना सासे आइजोआ जाफुंसार महरै नखर सालायगासिनो दङ। बोसोरफ्रोमबो 3 लाखनिफ्राय 5 लाखसिम राङारि मुलाम्फा आरजिनो हादों आरो 3 गथ'साफोरखौ गोजौ थाखोनि सोलोंथायाव थुलुंगाखां होनायखौ नुनो मोन्दों। बिथाङानो जाबाय बाक्सा जिल्लानि सदर मुसलपुरनि बेन्दोङाव थानाय उदालबारि गामिनि प्रतिभा बसुमतारी। थांनाय 7 बोसोरनिफ्रायनो बिथाङा ना फिसिनानै जिउ खुंगासिनो दङ। 18 बिगा फुख्रियाव गोबां रोखोमनि ना फिसिना नखर संसार सालायनाय आरो रांखान्थियारि जांख्रिथाय लाबोदों बिथाङा। रायखांनो गोनांदि थांनाय 7 बोसोरनि आगोलावनो आइजो प्रतिभा बसुमतारीया अबथिरायै फिसाय गोमाजानानै दुखुथिया 3 उन्दै गथ'फोरखौ लानानै खुनुरुखुमै नखर संसार सालायबोनो गोनां जादोंमोन। फिसाय बाबुराम बसुमतारीया सोरजिना गालांनाय 18 बिगा फुख्रियाव ना फिसिनायनि थिरांथा लायो आरो 3 उन्दै गथ'फोरखौ गोजौ थाखोनि सोलोंथाइ होनायनि थांखिजों गोसो होथाबनानै खामानि मावनो आगान सुरो। गारजियान गैयाब्लाबो नखर संसार सामलायनायाव माब्लाबा दुखु दाहाजों भुगिनाङोब्लाबो प्रतिभा बसुमतारीया ना फिसिनाय हाबाफारिखौ नागाराखै। सरकारनिफ्राय दिनैसिम जेबो मदद आरो अनसुंथाइ मोनाखैब्लाबो बसुमतारीया गावनो ना फुलि खालामना ना फिसियो। बेबायदिनो मुसलपुर ओनसोलनि दाब दाब जायगाफोराव नाफोरखौ फानहरना बोसोरफ्रोमबो 3 लाखनिफ्राय 5 लाखसिम रां आरजिनो हायो होनना फोरमायो। मख'नो गोनांदि बिटिसि सोरखारा मदद खालामोब्ला थारैनो जोबोद दावगानो हागोन होनना मिजिंथियो प्रतिभा बसुमतारीया। बे 5 बिगा हाखरखौ जावनानै मालिकानो माबाग्रोदो आरो सामलायग्रोदो। ओमफ्राय बिदिनो सामलायनानै नाफोरखौ फाननानैनो बहुद इनकामबो खालामदोंमोन, न' बांबो लुदोंमोन। ओमफ्राय बिदिनो गथ'फोराबो आरो देरस्रा बेयाव खरसाबो बाय माबामोन नालाय न'फोरखौबो लुना गालांबाय आरो। लुनानैथ' इयो 2000 बिदिनो खरसदो माबानायाव ओमफ्राय 2015नि डिसेम्बर 20 तारिखआव गोमोरलांबाय। गेस लायनो थांनो होननानै साइकेल पाम्प होनायावनो गोमोरलांदो आरो। बिराद दुखुथिया बाथ्रा आरो अकस्मातनो साइकेल पाम्प होनायाव निजेनो थैलांनायसै। गथ'फोराबो देराखैमोन। ओमफ्राय बिदिनो आरो मा खालामगोन उपाय गैया, हाखरखौ आंनो सामलायनो गोनां जाहैयो। खै बिगा दं दा हाखरा? हाखरा दा गासै माबायानो 18 बिगायानो जायो हिसाबाव। ओमफ्राय दा दाग हिसाबैलाय 10 बिगा 5 बिगायाव खरनै, ओमफ्राय आरो 4 बिगा खरसे, ओमफ्राय 2.5 बिगा खरसे आरो। बेखिनिखौनो लानानै आङो गथ' 3खौ माबादो आरो फरिनाय खरस, गाननाय जोमनाय, जानाय। ओरैनोथ' बाहेरा खरस एख' ओंखारनाय जाया आंनियाव। नाखौनो फाननानै आं खरस खालामो नांगौबाबो। ओरैबायदि आखायावबो स्टक फैसाबो थानाय जाया, खमायावथ' फैसायानो थाया। बेखौनो फानब्रबनानै आङो गथ'फोरनो खरस होनाय जायो आरो। मा ना दं? नाया दा बेयाव कमन, रौ मिरगा, सिलभार, भौका, चाइनिस, ब्रेकेट खैबाता ना थायो दे, बुंजोबनो हायै रखम। बेसेबां करि फानहरो? बेसेबां माने किल' 150 फाननाय जायो आरो। बेफारिफोरनो हरनाय जायो आं। बेफारिफोरा दाननानै लांफायो गावसोरनो बोनानै, ओमफ्राय आं सुनाल'सो हरनांगौ। ना माबाखौ ना फानना बेसेबां मोनो बोसोराव? ना फाननानै ओरैनो अबेबा बोसोराव 3 मोनो, अबेबा बोसोराव 5 मोनो। आं आरो हिनजाव मानसि सामलायनोबो हाया, जेरैबायदि मावनांगौ बिदिखौबो मावनो हाया जाहैबाय नालाय। हौवा मानसिफोर थानायमोनबालाय माबागौमोन। दा आरो गथ'फोराबो देरनाय जायाखैना, बिसोरखौबो एसेबां प्रेसार होनाय जायाखै आरो आं। ओरैनो ना फिसाखौ माबेनिफ्राय लाबोयो? ना फिसाखौ आं न'आवनो बानायो। न'आवनो बानायो? निजा बानायो? निजा बानायो आं। कमनखौबो न'आवनो बानायो,
ओमफ्राय आरो मिरगाखौबो रौ आरो मिरगाफोरखौ न'आव बानायो ओमफ्राय सिलभार ग्रासफोरखौ आं बानायनो रोङाखै आरो मेचिनबो गैया नालाय ओमफ्राय ओरैनो माबायावनो बानायो आरो कमनखौ मेटखा होनानै बानायनाय जायो आरो सरकारि अनसुंथाइफोर गैया जेबो गैया मोनाखै आं जेबो मोना दा देनिफ्रायसो आं मोनसे सार्टिफिकेट मोनदोंमोन आरो बे सार्टिफिकेटआव बिसोरो 50,000 रां होगोन ओमफ्राय दा मार्च माहायाव होगोन होआ मिथिया आरो आं थेवबो एसेबां लुगैया बेफोरखौ लुगैयाखैबो आंनि मावनो गोनां खामानिखौ आं मावलांनांखागोन दा फैसाजों आरो मा जानो दा बिटिसि सरकारनिफ्राय ना फिसिगिरिफोरनो बायदि नानि आदार माबा माबि होगासिनो बे बेलायाव नोंथाङा मोनदोंमोन मोनफेराखै आङो बस्थासेबो मोनफेराखै आं सरकारखौ मा खालायनो सानो सरकारखौ मा खालायनो सानो सरकाराथ' दा आंनो बिदिनो नाहरनायमोनबा मोजां जागौमोन आरो दाथ' रावबो गोदोर मानसिबो गैया बाहाय बुंनानै होनोबो दा जों आरो न'नि खामानिखौ मावनानै लाबोयो दा सरकारा बाहाय नाहरनायबालाय हामगौ गथ' साथामखौबो फरायनायनि आरो हाखरखौबो मोजाङै मोजां सामलायलांथो एबा फिसा खाथामखौबो मोजाङै बेखिनि फैसाजों माबानानै सालायलांनो हाथो होननानै होनाय मोनबालाय मोजां मोनगौमोन आरो आं दा मा फरायगासिनो दा गोदोरा डिग्री 6 मोनबाय निकासि कलेजाव फरायो ओमफ्राय हिन्जावसाया गेजेरा मसलपुराव फरायो बियो डिग्री पास मोनबाय ओमफ्राय आरो उन्दैया क्लास 9 बे साथामखौ आरो मोजां खालामनो हानायबालाय मोजां मोनगौमोन आरो सरकारफोरा गोदान सरकाराबो आरो एसे नाहरनाय मोनबा हामगौमोन आरो आंखौ फिसारिखौ सामलायनो थाखाय बाहाय हेल्प होनायबा हामगौमोन